ओइ बन्दु मा मैगं बेदरानोसै मा थानायालाय बेदरानोसै दांखावनांगौ जाखावनांगौ दिनैनिफ्राय मानो जादों इयाव ओंखाम मोनसे बर' पाब्लिक कनभेन्सननि प्रग्राम जादों बेयाव ओमफ्राय गामि गामि गासैबो पेन्डेल लुफैनानै थाफैदों ओमफ्राय दायो जाखावनायानो जाखावनाय जोंनिया जाबाय खेबसे आरो माथो आरो गोसथोनायखौबो लाबोगोन होनना खोनादोंमोन नोंखो गोसथोनाया नांलायदोंसोमोन मानो नांलायनानै फनखौ दाननानै हरबाय आं ओमफ्राय ओइ जानायाव मुखुबसै दायो हसायना आरो गारमारबा सिख्लाया नों दानना हरनायखौ मा खालामो नोंलाय आं लागोन होननायखौ खोनायाखै नों ओमफ्राय गारनायाथ' गारलायखागोन होननायखौ खोनायाखै एसे बुजिनांगौ